खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमनि लोगो लिंथुमगिरि हादोरस्रि ब्रह्म बिथाङा सानै उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि पारमिस नार्जारि आरो जाकब नार्जारिखौ आयेन बायदियै गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमनि लोगो लिंथुमगिरि हादोरस्रि ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों डक्टर सांग्रां ब्रह्मआ 14 नं चिरां दुवार बियाबाव बिपिएफनिफ्राय बिसायख'थि गेलेगोना रोखा जाबाय होननानै बिपिएफनि फेसबुक पेजआव फोसावनाय बाथ्रानि सायाव गोख्रों खेंफोरथि होदों। डक्टर सांग्रां ब्रह्मआ बिसायख'थि गेलेनायनि खोथाया आंनि खर' मेलेमाव दा गैथ'वा आरो बेनि सोमोन्दै बुंनो मोननायनि आंनाव मोन्थाय दङ होननानै आं साना। आरोबाव आंखौ लानानै बांसावलाबायनाया दै राननायाव ना रोनावनाय बायदिसो जादों होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों। आं दा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि जोहै रायजोफोरखौ सिबिनायावसो मुखुब जानानै दङ। बेफोर खामानिया पार्टीनि हाइ कमेन्ड एबा सुप्रिम अथ'रिटिनिसो होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे बाथ्राया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। 2025 मायथाइनि JEE मेन आनजादाव पायनिर एकाडेमि बर्मानि सा 20 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। 2025 मायथाइनि फोसावजानाय JEE मेन आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनि गेजेराव पायनिर एकाडेमि बर्मानि सा 20 फरायसाफोराबो उथ्रिसार जानो हानायखौ मिथिनो मोननाय जादों। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथां लक्ष्मीनाथ ब्रह्मआ थांनाय मैया हरखाबै रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो बासुगाव गोजौसिन गेजेर खलब फरायसालिनि बारग' गोरायुं सालाकाथि ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि बिथां लक्ष्मीनाथ ब्रह्मआ थांनाय मैया हरखाबै रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। भेरगाव ब्लक बिपिएफनि आफादगिरि नेर्सोन बर' बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय थांनाय सानाव रिजाइनेसन होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आरोबाव मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला कमिटि बिजेपि सा मर्चानि लेङाइ आफादगिरि गपाल बेहेराया बिबाननिफ्राय रिजाइनेसन होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय क'क्राझार जिल्लानि दरसे गामिनि गंसे नखरा मोब्लिब जोंब्लावनायनि जाउनाव सिलिंखार जानांदों होनना मिथिनो मोनदों। क'क्राझार जिल्लानि पाटगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय 2 नं सुलझरा गामिनि गंसे नखराव हरखाबै अर जोंखांनानै न' खामनाय जाथाया गोबां सिलिंखार खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्ला अल आसाम बेंगलि इउथ स्टुडेन्टस फेडारेशननि बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबो फालिदों। तामुलपुर जिल्ला अल आसाम बेंगलि इउथ स्टुडेन्ट फेडारेशन आरो नाग्रिजुलि आनसलिक कमिटिनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि गुवारबारियाव असमिया बर' बाङालि गरखा राजबंसि बायदि गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसाखावरि हानजाखौ हांख्रायनानै गाजा गोमजायै बैसागु फोरबोखौ खुंनाय जादों। बेजों लोगोसे तामुलपुर जिल्ला बाङालि फेडारेशननि बानजायनायाव खुंजानाय बिहु एबा बैसागु फोरबोखौ बेखेवनानै होनानै आसुनि नेहाथारि दुलुजित दासआ बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि खुंगा 33थि रंजालि बैसागु फालिनाया थांनाय सानाव जोबना थांबाय। सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय सोलिफु 2025 मायथाइनि एप्रिल दाननि 15, 19 आरो 20 अक्ट' खालि खुंजानाय हाबाफारिया मोजाङै जोबनानै थांबाय। जोबथा साननि हाबाफारियाव बैसागो सिख्ला गेवलां मोसानाय बादायलायथिलिखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। खौरां बिबुंथियाव बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथियो। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला
अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।